ओइ बेयावसो बे नाला मास्टारखौ लोगो मोनदों नामा रावबो नुदों नामा आंथ' दासान्दि नुवाखैलै बेखौ बे सुवादा आंनिफ्राय 10,000 लांना दंब्रा ड्राइभिं बानायनो होननानै मासे असाइबबो मास्टारब्रा बेलाय मास्टार मानसि बिदि जानांगौना सालाबोदोब्रा बे मास्टार बायदि थगायग्रा नङालै जोङो नों खोनासंनानैसो गिया होजाया जाजानो गिदों नामासो होगोनब्रा जों फैसाखौ लाबो गिनाङा लाबो बे सुवाद मास्टारनि थाखायनो जोंखौबो फोथायि जालायलांबायलै दखानफ्राबो नंगौ आं ओरैबायदि जोंसैना मास्टारखौ दा लोगो मोनब्ला र' आद नोंनिफ्रायलाय ड्राइभिं बानायनो होननानै बेसेबांथो लाङामोन मोनथाम लाबो मोनथाम 10,000 होनखाबायलै 10,000 नोंनिफ्राय 10,000 आंनिफ्राय मा नोंनिफ्राय लांदों 20,000 लांदों बियो आंनिफ्राय हाबाब जाम्बाखौ बिदि थगायथारनांगौ नालै हाबाब नोंसोरखौनो एफा थगायबायबालाय आंबो बानायहोनो सानदोंमोन हरनाङा नावबा मुस्लिम बांगालफोरनो हर दा हरफादो बे मास्टारा होजाया आं जि थक जाबाय मथा मथि 3 माससो जाबाय दे फाग्ला दासिमबो ड्राइभिंआनो फैया नोंना 10,000 बेना 20,000 बा 30,000 लाय जाबायब्रा ओंखायनोथ' होनदों आं हिनजावखौ लाना खारनांगौ बोला हिनजावखौ लाना खारगोन ना बाल बस्थाखौ माने स्रि दोनखोमाहैगोन ना मा हिनजावखौ लाना खारबालाय नोंसो जाहोनांगोन दा आं जाहोगोन ना आं लागोन ना बस्थाखौ मोनो लांबा थानसै नोङो लांगोन आं जारिबालै बिदिया 10,000 मा 10,000 थाखा आं हिनजाव सासे लाना खारगोन ना मास्टारनि हिनजावखौ जि मोजां गुफुर गावदांथारलै उनाव हमजाबा मा हमजानायनि खोथा बिलाय आंखौलाय मानोथो लाङा 10,000 मानि ड्राइभिं बानायगोन होननानै ओइ नार्जारि मा जाखो आं जाग्रा लाबोदोंलै बे गारि सिङाव दोनदों दिहुनलाय जाग्रा हानलाय एसे जादलाबायसैलै बेफोरखौनो ओंखाम उखैनाय मोनलाबायदों थै नोंनिबाथाय खालि बेखौनो लाबोयोलै औ जानो बालायलांथारलां गोथावलै सम सम जानांगौ बिदिखौबो होनबाबो सानफ्रामबो बेखौल' नुयो आरो नों जालाय नों जालाय गोथाव ना गोथाव आरो माथो साला सुवादा गथ'फोरनो बेखौल' होयो खोमा बेफोरखौ बादो दे नार्जारि सानै साथामसो कास्टमार लाबावदोब्रा आंनाव 3 कास्टमार दंखायोब्रा गाबोन लाबोनोसै खोमा दे थगायलाबायनानै जाबाय थानांगौलै बिदिनो ने दे नार्जारि होमबा गाबोन लाना फैथारदो नों जेबो सिन्था दाखालाम सार आं गाबोन लाबोगोन ना बेबायदिनो थगाय जाबाय थानांगौ सार ओइ सार आंना एसे खामानि दंलै थांसै खोमाथ' औ नै जिरायफै ओरै जिरायफै नै सार ड्राइभिं लाइसेन्स बानायनो माथो मानसिफोरखौलाय थेख्ला सोलियो 18 बोसोर जादोंना जायाखै नोंसोरलाय जाबाय सार मावथ्रल' 22-23 बोसोरखौनो जाबाय बेथ' आंनिफ्राय देरसिनबाव बे टेनसन गैया बैसो जाबायबोला आरो माथो बे थेख्लाख्लाया बेसे जाखोथाय जाम्बा आंना 21 बोसोर जाबाय हाब 21 बोसोर ओमफ्राय भट कार्ड आधार कार्डफोर दंना गैया नोंसिनावलाय ओइ सार मा आधार कार्डल' गासिबो दंजोबो पान कार्ड भट कार्ड आरो मा कार्ड नांबावगौ गासिबो दंजोबो लाबोदोंबा जों मावनानै दोनसै ना औ दे जाबाय दे नार्जारि गामिनि गथ'फोरखौ बिदि थगायनाया मोजां जागोन नालै जोंना नायनो सार बेफोरखौ सानबाय थाबावो नोङो अरजायालै गारि बायनो हायोबा बेसे थाखाखौलाय मानो होनो हायासै बिसोरो आजिखालि थगायाबाबो संसारानो जालालै जालाथ' आरो नोंखौथ' आरो कारेक्टखौनो बुंदों नों सार कारेक्टखौनो बुंदों एसे
ओइ नार्जारि बहा दंब्रा न'आव थै न'आवनो हिनजाव बायदि थाबाय थायो नामा फै नै आं बै माबायाव नेगासिनो दं औ एसे गोरान बोहैलाबायनोसैलै फै औ दे आं नेबाय थागोन थाब फै अ दे लुदोब्रा दे सार फाग्ला जौखौनोबा बै बाजा हायलुआ बिसिनिफ्रायसो बाखि लाबावदों आं फैसायानो थाइसेबो गैला नेखौ हमलाय नेखौ थोद जौआ खाराथार खोमालै जा खारा मोनामदों माथो खाराथारलै खाराथार माथो आंना हिन्जावा जायखियाब्रा सिनेमाफोरखौ बानायहोआ गावहासो बानायबाय थाबावो सार आंनाबो नोंनि बायदि एखेब्रा माबा सोरखौबा लाजानो गिनाय बायदि खालामबाय थायो नोंखौ आं नायगासिनो दंलै आंनि हिन्जाव खालामनायसै साला हा नार्जारि माबालै सार उफाय गैया दा नोंखौ बिदि सुटिं खालामबाय थाबा दांबायलै आं नोंखौ धर्मस्थुनि हेद सार मा बुंलाबायखोब्रा नोंलाय नोङो बुंबा लाजियो ना जानाय हेद सार नों फेबायलै फेयाखैलै आं फेयाखै एबारनिफ्राय आंनि हिन्जावजों सुटिं खालामबा दामगोन आं गोसोल' सार निमालै निमा आं दिनैनिफ्राय खालामथारलालै निमासो होनदों नों साला खालामलालै आं सार खालामथारला मोजांसो होनदों साला नोंखौ बथलजों होगोन आं सार मा जाखो नोंलाय मानो गोदाव सोराव बुलाबायखो आंखौलाय सार सार मा जाखो सार थर' सार औ दे सार मा जाखोब्रा लाइसेन्स बानायनायालाय माथो खबरानो गैया मास मोनसे जालायबाय आगोलै बाबुमोन नोंसिनिखौ अनलाइन फुरा एप्लाइ खालामखाबाय आं अफिसावबो हरबाय ओमफ्राय दा अफिसारानो जिरायथेरा एकदम माबा माबि खामानि सोलिगासिनो दङ अफिसारफोरखौ लांगासिनो दं जेबो टेनसन गैया आं दंना आं खालामनानै होगोन दा फैसायाबो थोबावाखैसो फैसा थाइसेबो गैला आंनाव दा अफिसाव थांलाय फैलायावनो साफा हायोबा 500 हरदोब्रा एथ' गोबाव जाबाय जोंनि गारि लाइसेन्स बानायनाया गाबोन जागोन दिनै जागोन होननानै थगायबाय थायो सार आरो माने 500 थाखा बिबावदों होनो हायालै जों बांद्राय थिनले नासलां थगायनाय संसारा थगायाखैलै बाबुमोन नोंसोरबोलाय गामिनि गथ'फोरखौ बोरै थगायनांगौ जाखो जागोन ना आं खिथाखाबायना अफिसाव अफिसारानो जिरायनो मोनाखै आरो बे थेख्लालाय मानो दुगा दामगारलां धर्मस्थुनि दुगाबावसो बैसोफ्रानो 18 बोसोर जादोंना जायाखै ड्राइभिं लाइसेन्स नांगौ बानायगोन होनखादोंना आं सोर धैर्यआव थालाय नों गथ' आरो जागोन दे बाबुमोन नङा दे होमबालाय सार थाब बानायथारदो जोंनो नांथारगौ दे सिन्था खालामनाङा बानायना दे सार होमबालाय थाथ'दो औ दे ओइ नार्जारि औ मालायखौ थगाय सानफ्रोमबो जौ जुवाजों गोदोनानै थाबाय थाबा बोरै जाबावनोब्रा बिदिनो संसार जागोनसै औलै सार आंबो बेखौनो सानबाय थादोंब्रा मालायखौलाय बेसेबां थगायनानै जाबाय थानोलै माबा मोनसे राहा दिहुननांसिगोन सार आंनाथ' राहा दंखायोलै नोंनासो आं मोनसे सानदों आं नोंनो एसे थाखा फैसा हरनानै माबा मोनसे बेफारफोराव सोनानै दोननो सानबाय आं नोंखौ
नों बिदिनो सोलिलांदो सानफ्रोमबो बिदि जौ जुवा सोरखौबा थगायनाय बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थाजालालै सोलायनांसिगौ जों संसारा बिदिजों जालाथ' मोजां लामाजों आगान सुरनांसिगोन मा होनो नार्जारि दे जासिगोन सार आरो नों हेफाजाब हरखायोबालाय बे गाज्रि खामानिखौलाय मा खिनो मावबावनो जोंलाय दिनैनिफ्राय जौ जुवा मालायखौ थगायनायफोरखौ गारजोबनोसैलै गारनांसिगोनथ' आंबो जा बानाय मोनखाबायमोन मानसिफोरजों बुंजानाय लामा सामा आयै खोनासंनोनो बाबायमोन आं सार आंथ' हराव सानफ्रोमबो उन्दुबा बेफोरखौनो सानफ्लांबाय थायो आरो बे हिन्जावा खोनानानै फैसिगोन दा दोखो दोखो जावफैयोलै सयथिबा आयौ गारनोसैलै बेफोर खामानिखौ मावला थौ थांसैलै थौ आरो दिनैनिफ्राय मावला दे मावला दे सार औ बेफोरखौ जौखौबो लोंला जागोन दे औ औ गोसो सोलायनांसिगोनलै नोंमारगौ सार ना औ